Guys, naik boros sangkai ya. South Korean nih. Teman kami gumun moनसे गोदान भिडिअ बनायबाय थाबाय नै दायो जोङो धेमाजियाव थांनो नागिरदों जोंनि सेल्फ डिफेन्स मिटिं दं आरोना दायो जोङो सोर थांगोन नायदो स्टेशनाव दं फैयो सिमेन्ट सापुरि स्टेशनावहाय जोंनि लोगोफोरखौ देखायनोसै सोर थांगोन दालिमि वांसु रायलायगासिनो आरोना बिसोरो जायखिजाया खिथानोसै ओमफ्राय बाबुल इस्लारि ओमफ्राय जों साब्रै थांनो गारदा ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो आङो मिटिंआव सोर फैयो सोर फैया देखायनोसै नोंथांमोननोबो स' गाइस बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै नायलांबाय थादो सिमेन्ट सापुरि स्टेशन इयो गाइस टिकेट काउन्टारा बैखिजा थाबाय जोङो माने उनावहाय दंफैयो नैखिजाय नैबेखिजाय मरखं सेलेक्ट थांग्रा नैबेखिजाय गसंनानैसो थांबाय दायो जोङो गाखोबाय ट्रेनाव बेसो गाखोफेरनाय बायदि मोनलायलांदों माने नै लामायाव हाउसफुल जाजोबनाय माने जोङो नैबे थांग्रा ओरै दरखं लामायावसो थालाबायनो मोनबाय ओमफ्राय जा गसंलाबायनानै जायगायानो थोआखै माने गसंलाबायनानैसो दंजोबो लोगोफोर जोंनि सिमेन्ट सापुरिनि हाजोखौ नाहरदो आं देखायहरनोसै बिराद मोजां आरोना सुकुबिलियाबो हास्लाबा नायहरदो देखायहरनो आं र' वाव नाहरदो नै माबुलनि खर'आसो होथेदों गाहाय नुदों नङाबा मोजां नै सिमेन्ट दैमाया मिथिगोन सिमेन्ट दैमानि खर'आ सिमेन्ट दालां मोनसिगोन लोगोफोर सिमेन्ट दालां मोनबाय नायदो नै लोगोफोर नैबे जायगायावनो दिपा बस्तियावनो माने कंगना रानाबाद ना मा होनो फिल्म शुटिं बानायफैदोंमोन मा होनोमोन साइड एक्टरजों दा लाखिगोन बेखिनियावनो स्टेशना बिराद फिसा आरोना बे जायगायावनो फैदोंमोन आरोना कंगना रानाबादा हेल' लोगोफोर जों स्टेशन मोनफैबाय धेमाजि स्टेशन ओमफ्राय नै थांनोसै दायो सारा आजिखालि बिराद लेभेल दै आं जों बायदिखौ माने दाना मानसि गिदिर जाबाय नालाय फात्ताखौनो लाला बिसु केलेगा नैबे दैजोबाय हाय खर' दैजोबाय बेसेबा गोबावनि उनाव लोगो मोनदो भिडिअ लाखिमोन बियो टम टम दोहोलांसै गाइस टम गाखोबाय जोङो बेसेबा गोबाव जाबायमोन टम गाखोदोंमोन মই হেৰিয়ে দেখোন চালু কৰা নাই टमटमफोरा माने बोथिंलायो फै आंनाव गाखोबै होननानै सोरनाबा मेसेजथ' फरवार्ड কৰিছে নাই पुरा चेनेल दङ खालि जोंनाव गाखोबै होननानै हमनाबो लायलायाखै जोङो दा लोगोफोर नैबे ब्लेक बेल्टनि आइ कार्डफोरखौ जिरक्स खालामना लानोसै नैया डिग्रीनि सार्टिफिकेट बिए कमप्लिटनि ओमफ्राय नैबेया टाइगान्ड'नि दान 1 ब्लेक बेल्ट दान 1नि सार्टिफिकेट बियो फाइनालि गाइस जों दायो मिटिं जानाय
होनाय जायगायाव सौफैबाय ओमफ्राय जोङो दा जया भबनाव दंफैयो धेमाजि टाउनावनो दा मानसिफोर नेगासिनो दं जोङो मानसिफोरा सौफैजोबनो हायाखै गोजान गोजाननिया ओमफ्राय माखासे सौफैबाय बेफोरनो आरोना ओमफ्राय दा सौफैगोन जोङो बेयाव प्रेक्टिसबो खालामो लांदां लुंदां जोङो सौफैनानै फर्म फिलआप खालामजोब्बाय गाइस गासिबो जोंनि नै बेयाव जोंनिया जमा लाजोब्बाय बरनालिबायाबो सौफैबाय नै नैबेयाव पुर्णानन्द हाजरिका सारनि क्लास लाग्रा टाइकान्ड' क्लास लाग्रा प्रेक्टिस सोलियो आरोना बेयावहाय जायगा थोलायलायिनि जों गाहायावसो नै नेटआवनो जिरायबाय नेटआव फर्म जमा होनाय जाबाय लोगोफोर नायदो जोंनि फर्मखौ दा जमा होजोबसिगोन आरोना ओमफ्राय माला एपइन्टमेन्टखौ मोनो ओमफ्राय बुंनो हाथ'वा गाइस दिनै माने फर्म जमा होनायनि दिन सेल्फ डिफेन्सनि माने गासै डकुमेन्टस आरोना गासै डकुमेन्टस होजोबदों ब्लेक बेल्ट सार्टिफिकेट ओमफ्राय टेस्ट डिग्री सार्टिफिकेट गासैखौबो होजोबदों आरोना जमा होखांबाय फर्मखौ गाइस नाजाय घरत नाजाय থাকিব তাতে থাকিব बाय बाय तेरी वजह से दो बाय बाय नोंसोर नै बढ़ जाएगा इसका बाय बाय फुंखा आंगा दं तो नै एक्टरा जोंना बेनो साइज हेंसामसिन बाय बाय गाइस नै बर' सांगायो साउथ कोरियाननि एकदम बुंनो आरोना एकदम हेन्डसाम थार र हाब्रु गोजाथारनाय जोङो दायो ओंखाम जानो थांसै गाइस हटेल फिसायाव जों दहाय रायज्लायना फैदो अमा बेदर मोनजायोना बेवहाय नै माबा मोनसे मिटिं हबो नेखि बाय मिटिं पार्टिबो नेखि जोङो दा ओंखाम जानो थांनो नागिरदों आं माबा मोनसे बुंदोंमोन ना अमा बेदर होयो आरोना 100आवनो मोनजाजोबो ओंखामजों अमा बेदर ओमफ्राय ओंख्रिफोरबो होखागोन माने बेयाव रायज्लायना फैबाय जोङो बिराद मोजाङै मोनजागोन बेयाव जाहैनो नागिरदों जों गाइस नायलांथारदो ना पुर्णानन्द हाजरिकाया बेयावनो क्लास खालामो गाइस नायना लादो सारा दिमुगनिमोन आरोना ओमफ्राय दा धेमाजियावनो दंफैयो नै लोगोफोर धेमाजि टाउनखौ नाय जोंनि धेमाजि टाउनखौ बिराद गोजान थाबायबाय जोङो दा धाबायाव जासिगोन जोङो दहायनि 100 थाखानि मोननायाव जादिया एसे स्पेसियेलि धाबायावसो जाहैसिगोन जोङो गोथाव बुस्थु मोननायाव बोरमा खासिफोरदो जाहैनोसै एसे অলপ আগত ওচৰতে मा गिदिंगासिनो दं नोंसोरलाय खायलाफोर ओइ रायजाबाय
Hah? Jalan jangan gitu. Udah lah, sekitar sabda, tong kejar. Politik, jangan lali ni sedar. Angga bangga, munni lagi nak udah. Muncul aku ya rasanya. Guys, ni be hotel orang hab ni sih jangan doya habi amnen deh nak, habi mana hablan ni biar nak biar nak naik deh. Mana lisa tu dah sah, hwlaibai. Mana mana pada Gopher नै दा जोङो बिशाल मार्केटआव मोनफैबाय धेमाजि बिशाल मार्केट नै गथ'फोरा मोनजोब्बाय रिक्साबो दङ नै नायद' बेग दोनबाय बेखौ मा दंमोनलै माबा बिशालाव फैबा माबा लुगैजोबोलै दालि फैनोनो बायो आं ओंखायनो दा माबा माबि लुगैजोबलांगोन गोसोखौ हमथानांसिगोन आरो नै जोंनि धेमाजिनि बिशाल मार्केटआ ট্ৰেকচুট লাইনতে ভাল লাগে ট্ৰেকচুট কেৰে পছন্দ লাগে কিমান ট্ৰেড পিন্ধিম হয়তো পিন্ধি বুঢ়া হৈ গ'ল मोजां थार लोगोफोर जि मोजां खानाय दाद आरो लंपेन्टफोरा नै गोजौआव फैबाय आं बिसोर माखियाव थांदों माखियाव थांदों बिसोरो आंगिफोरा नै माखियाव थांदों बिसोरो मा फैदों नोंसोर नायियाव फैखादों जोङो माजा जोंबो ट्रेनजों थांगोन ओमफ्राय दहायनो फैनायानो दासोखा इयाव थांदों जों सुइमिं पुलाव बिबारा माखिसो थांखो इसोरो आन्दायबायलै आङो एल साइजसो गिदिर साइजआख' लाग दालिमि नोंसानि हौवानो समायखाबाय बि जि साइजखा माने नै आंनो माबायदि खालामना होदे मनाव जुगायो बिदिनो माल लागिसै समायगोनलै लंपेन्टदो समायखादों जों होननाया सैथो नांगौ दे बेखौ नुबा फसायद्रायजोबखागौमोन फसायखागोन ना एसे रुमाव थांसै नामा जागोन कुर्ति बायदि आरो ना बुरै थार आरो ना ओमफ्राय नैबेयो ड्रेस खिथानि आङो नैबेयो 399 ओमफ्राय नैबे 299 फैसा गैया इउटुबनिफ्राय फैसा मोनाखै नोंथांमोना थाब आंखौ माने सापर्ट खालाम अब्लासो आंनि इउटुबनिफ्राय फैसा पेमेन्ट हाबगोन नोंथांमोना आंखौ सापर्ट खालाम अब्लासो नै पेमेन्ट खालामनो नागिरदों नै नेक्सावसो थांगौबा ओमफ्राय
फाइनालि जोङो दायो बिशाल मार्केटनिफ्राय दोरोदनिसै पेसे खालामजोब्बाय थम थम गाखोनानै ब्लिं सोना लानोसै नै जोंना माबा मासे 399 गांसेयावनो गांसे थांबाय थानोसै जोङो दायो लोगोफोर बिशाल मार्केटआव हाबबाथाय मेगनानो साख्लिजोबो फाइनालि गाइस जों दायो स्टेशन मोनफैफिनबाय टम टमजों फैनानै ओमफ्राय नै जोङो दा ट्रेन ओरैजाय फैनायखौ नेगासिनो दङ सिमेन्ट सापरिनि ट्रेनखौ ओमफ्राय दायो 4टायाव मोनफैनो गोनां ट्रेना मोनफैबाय आरोना 4टायाव मोनफैनो गोनां ट्रेना धेमाजियाव मोनफैबाय दायो थांगोन माबायाव रङिया थांगोन ओमफ्राय जोङो दा ट्रेनखौ दसेनि उनाव गाखोना थांसिगोन आरोना फैथ'वाखै जोंनिया गाइस जोङो दायो ट्रेन गाखोनानै मोनहां जाबाय आरोना भिडिअ लायाखैमोन आङो मेंबोनानै लरलिलि जालायलायबाय बिसोरा फाइनालि गाइस जों दायो सिमेन्ट सापरि सौफैफिनबाय गाइस मोनाय नै थाबायगासिनो दं एसे मोनाबाय आरोना खैथायाव मोनफैदो जों दा जोङो दायो 6:30 मोनफैबाय आरोना लोगोफोर दायो माने मरखं सेलेक्ट थांगोन बे समावनो दोनथ'नोसै लोगोफोर भिडिअखौ आं बे समावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय